खुलुमबाय लोगोफोर आई होप नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं दिनै जों मोनसे ओरैबायसा सिरियास आरो गिख्रांथाव टपिकखौ लानानै भिडिअ बानायनो नागिरदों जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै बुजिखादों जे मा टपिक सो दिनैनि टपिकआनो जाबाय मोदायनि न' एबा भुट बांलाखौ एक्सप्लोर खालामनाय येस नोंथांमोना कारेक्टखौनो खोनादों भुट बांलाखौ एक्सप्लोर खालामनाय एनिवे मोदाय आई मीन बेलेग बेलेग जायगायाव बेलेग बेलेग प्रनाउन्सिएशनजों गाबज्रियो जियानो जाथोंसै मोदाय होननाय सोदोबखौ खोनानाय लोगो लोगोनो उन्दै गथ'निफ्राय गोदोरसिम गासैबो गोजांस्रिव मोनो नङा होनब्ला मा जागोन जेब्ला आं बुङो मोदाय थानाय न' एबा भुट बांला दंमोन होनना येस नोंथांमोना कारेक्टखौनो खोनादों भुट बांला दंमोन येस जोंनि नाग्रिजुलियाव ओरैबायसा मोनसे भुट बांला दंमोन जायनि मुंखौ जों खोनाबानो गिनाय मोनोमोन एबा दाबो मोनो बे भुट बांलाया जोंनि न'निफ्राय मात्र 1.5 किलोमिटार एबा 1.5 किलोमिटारल' गोजान सो दिनै जों बे भुट बांला थानाय जायगाखौ एक्सप्लोर एबा भिजिट खालामगोन लोगोसे बेयाव जानाय माखासे रियेलिस्टिक जाथाय एबा घटनाफोरखौ जोङो नोंथांमोननो खोन्थागोन जायखौ खोनाब्ला नोंथांमोनाबो शक जागोन सो दिनै जों जोंनिनो सिफुं दा मेल'डि टीमजों लोगो नांनानै बै जायगाखौ भिजिट खालामगोन बा एक्सप्लोर खालामगोन मानो होनोब्ला आंहा बेयाव हारसिं थांनो हानाय दम गैया मिथिबायना हारसिं थांनो आंहाबो बिराद गिनाय मोनो एन्ड सिंगेल हमसे ना हो पाएगा यार नाइस ग्रेट जिरायथ'दो बरियानो जोङो गासिबो लोगो लांना थांनोसै बेयाव नै जोंना आर्मि खासे फैबायनोखा बेयाव थांनो थाखाय हि इज रेडि राइट नाउ एन्ड सानैसो सफैनो दंबावो बिथांमोना सफैबानो जोङो होलांनोसै मा जाखो ब्र' माखो इसिबां सिन्था मा बुंबावनो बस आंनि मोखांखौ लानानै जोबोद सिन्था माने बोथोर सोलायनायनि थाखाय आंनि मोखाङाव डार्कनेस आनइभेन स्किन अइलिनेस पिम्पल्स बायदिसिना प्रब्लेम जाखांफैदों अरे बेखौ एफा सिन्था खालामनो गोनां जाबाय नै बेखौ नाय नैबे जाबाय मास्टेकनि स्किन लाइटेनिं कम्बो बेनो नोंनि प्रब्लेमनि पारफेक्ट सल्युशन वाव बाट स्किन लाइटेनिं कम्बो माने बस नै नाय बेनो जाबाय कम्बो बेयाव थायो मास्टेकनि स्किन लाइटेनिं अइल आरो हल्दी फम फेस वाश नैबे अइलाव थायो हालदि आरो एल'भेरानि गुन नोंथांमोनाथ' मिथिखायो बे मोननै बेसादा बेसेबां नेचारेल बे अइल बा थावा नोंनि स्किनखौ लाइट आरो ब्राइट बानायनायाव हेल्प खालामो बे अइला नोंनि स्किनाव इजिलि एबजर्ब जालांगोन आरो नोंनि स्किनखौ सिंनिफ्राय क्लिन एन्ड मयस्चाराइजबो खालामगोन गिबियावनो बे थावखौ मोनथामनिफ्राय मोनब्रै ड्रप आखायाव लाना मोजांनो मोखाङाव एप्लाइ खालामनो नांगोन ओमफ्राय 10 मिनिट्सनि उनाव मास्टेकनिनो हार्बल स्किन लाइटेनिं हल्दी फम फेस वाशजों मोखांखौ सुनो नांगोन हल्दी फम फेस वाश माने Yes bro, हल्दी इनरिच फम फेस वाशआ जाबाय इन्डियानि फर्स्ट येलो फम फेस वाश र' आं नोंनो कन्टिनिउ बे गोमो एबा येलो फमखौ नुदोंना बे रियेल हालदैनिफ्राय दिहुननाय सो बेयो नोंनि स्किनखौ इन्स्टेन्ट ग्लो आरो ब्राइट खालामगोन हाइपार पिगमेन्टेशनखौ खम आरो स्किन टनखौबो इमप्रुभ खालामगोन आरो बेयाव एल'भेराबो दं जाय नोंनि स्किनखौ क्लियार खालामगोन आरोथ' बे इनबिल्ट ब्रासजों फैखानाय जि ब्रासआ नोंनि स्किनखौ डिपलि क्लिन आरो गासैबो अइल आरो डार्टखौ रिमुभ खालामना होगोन बेखौ इउज खालामनायनि मजाखौथ' नोंनो आंनो खोन्थागोन वा बस बरिया माथो आंनोबो नांगौ बहानिफ्राय लानायनो ब्र' बेखौ आं अनलाइन मांगायदोंमोन नों बे कम्बोखौ एमाजन एबा फ्लिपकार्टआव इजिलि मोननो हागोन नै नाय आरो नोंथांमोनाबो खोनासं आं बे प्रडाक्टनि लिंकखौ नैबे भिडिअनि डिसक्रिपशन आरो पिन कमेन्टआव होना दोनदों स' नोंथांमोना बेनिफ्राय अर्डार खालामोब्ला न' जनानैनो साननै बा सानथामनि उनाव प्रडाक्टखौ आरामनो मोननो हागोन स' गाइस आं दहाय बुंनाय बायदियै जोङो दा थांनो ओंखारदों बैयाव जोंनि आर्मिया फैखाबाय भुट बांला मोदाय बांला आई मिन मोदायनि जिथु जायगा बेखौ जों नायनो थांनो थाखाय जोंनि टीमाबो रेडि जाखाबाय स' आं खोन्थिनोसै गासैखौबो स' बिथाङा जाबाय बल' गासैजोंबो सिनाय जाखानाय बिथांखौ जों मानो लादो होनब्लाथाय मानो मिथिगौ ना बिथाङा केराटेयाव एक्सपार्ट मोदायखौ नुब्ला जाहाथे जोंखौ प्रटेक्शन खालामनो हायो मोननैसो किक्स खिथिनांगौ दानो आवदिखायो स' मोदायखौ खनसे लागैनो होखाबाय आरो बिथाङा नाय दङ जोंहा जुदि हेन्डसम सेंग्रा लाखादो खाथियाव सोरबा सिख्लाफोर मोदाय नुयोबा इखौ लगायना हरनोसो जाहाथे जों खारनो हानाय बायदि इदि खिथु खिथु थां
ओमफ्राय जोंहा नै बिथिं दङ जोंहा मिस्टार करन हेन्डसाम बिथाङाबो हेन्डसाम सेंग्रा बिनि खिथु लागायना हरगोन आं थिननो गोसो गैया मानो होनबा आं बेयाव दङ जोंहा डिक्स मिस्टार डिक्स बिजों आंजों खारगोन सिगाङाव नंगौ नङा अके दायो हराव जोंखौ दसिगिबायबा जों मा खालामगोन दा नोंसोरसो मिथिगौ आरो अके ज' थांसै जों दा नङा होनबा अके लेट्स गो टु दा टार्गेट स' बै जिथु भुट बांला बियो आं बुंखादों दहायनो जोंनि न'निफ्राय 1.5 किल'मिटार एबा 1.5 किल'मिटार गोजान जायो ओरैनो सोरबा कर'ना जाना दं इथिगालाय कर'ना जादों एनिवे 1.5 किल'मिटार जायो स' जोङो बेयाव लागै थाबायनो थांगोन दिनै बारा गोजान नंखासोआ एन्ड नायनोसै मा जायो मा जाया नङा होनब्ला मोदायफोर नुबाथाय जोङो फट' थिखांनो थाखाय मा लादो केमेरा गारखाया माने अके जक्स पार्ट बियो बाट बेयाव रियेलि माने दंमारोमोननो माने दङ मदाय दाबो लागै दासिमबो माने मानसिफ्रा बैयाव थांनो गियो भुटखौ गारखाया जों दिनै ओरैबायसा माने नागिरनानै मा खालामगोन हा भुटखौ गारखाया दिनै भुटखौ काला दे थ' हाथाय दङ kadra kadra आं फैसा राखोले बुझाइ नुबा हेलो बेक इनटु रियल स्टोरी रे इनटु भुट बांलाया नागरिजुलि टी गार्डन स्टेट नि नामा बस बागन सिङाव थायो नामा बागन सिङाव दा हान्टार्स जोङो हान्टार्स मदायखौ जोङो हमनो थांगासिनो फाटलबारि साहा बागान फाटलबारि माने बायो नागरिजुलि टी स्टेट Jack. Oh, besar busai nanggo nusuklah. Masih kelihatan beribu masih kejaras mungkin Sebenarnya nang sih. Mana kawan mau kesini ada ini mau kesini. So guys, बै भुट बांलानि बागै जोङो सिगां जेब्ला जोङो स्कुल हाई स्कुल एबा एलपि स्कुलाव फरायोमोन अब्ला जोङो जोबोद खोनानो मोनोमोन जे बेयाव बे रोखोम मोदाय दं बोरै दं थांनाङा बेहाय हारसिंनो हमो ओरैयो होननानै एक्चुअली आंबो आंनि मेगनजों नुवाखै बाट खोनानाय बाथ्रा माने गोबांखिनि स्ट'रि जालांबाय बेयाव नायनोसै दिनै थांनानै बै भुट बांला थानाय जायगाखौ मा जाखो मा जायाखै दादा এই ভুট বাংলার আজিকালি ভুট আছে না নাই হ্যাঁ নাই নেকি নাই চকীদাৰ থাকে না আপোনালোকে থাকছে না নাই তাতে মই নাই এতিয়া মইতো ইয়াতে আছোঁ হয় নেকি যেনিবা আগত তেনেকুৱা শুনা পাইছিলে নে কিবা আগত শুনা পাইছিল ভোট থকা হয় নেকি যেনিবা কেনেকৈ কিবা ষ্টৰি হৈছে নেকি আপোনাৰ লগত যেনিবা নাই নাই এতিয়া একো প্ৰব্লেম নাই আগত কিন্তু আছিলে ন গাইस दा बोथोराबो जोबोद गरम एन्ड मा होनना बुङो गोलोमदैयानो गोलोमदै ओंखारगासिनो मोदोमनिफ्राय एनिवे जों दा मोनहैसिगोन बारा बावला अलमोस्ट लाइक हाफ किल'मिटारसो दंबावो नामा हाफ किल'मिटार दंबावो ना मोनहैसिगोन ना जोङो हाफ किल'मिटार माने ना हाफ 8 किल'मिटार नङा र' 8 किल'मिटार kan baru mau disadar tuh udah so माथि थांनो इथि थांनो नामा बिथि sama mana siksa हरावसो फैनांगोन ना हरावसो फैनांगोनथ' र' नोंसोरसो माथो होनबालाय asu mulai corona zdravon na bu an fayda tayo mata इथि नों हाबाना लामाथिं फै नोङो anci tadi action इथि फैबालाय मा जानो इसे माने बे जायगानिनो बिलाइ खाग्राफोर दं नालाय बिलाइ खाग्राफोरा प्रत्येक माने मा होनना बुङो बेखौ फ्राइडे एबा शुक्रबार खालि माने दरमा होयो हा बागानाव ओमफ्राय शुक्रबार खालि दरमा होयोबाथाय माने फैसा होयो आरो ना खामानि मावनायनि बेथनखौ होयो ओमफ्राय बेयाव थांनानै फैबाथाय माने गोबां माने जाथाय जालाङोमोन आरो ना आगोलाव ओमफ्राय दा बेफोर खमखौ बाय खम खोनाग्रा जाबाय एन्ड मानो होनोब्ला दा आइ गेस खमिलांबाय जानांगौ ओइ बे मायो हा मायो आं बै न'खौ सानबाय थायोमोनलै भुट बांला बे फिसाया माबा बांला आरो फार्स्ट टाइमाव आरो ना स' बिसोर माने बे फिसा मोनसे मा होनना बुङो दै सारग्रा मेचिनखौ दोननाय
न' दं बेखौनो माने भुट बांला होनना सानबाय थायोमोन बिसोरो आगोलाव हाया रोङो माला इमान फिसा बांला आरो जाथावना माबा हायरा मोनसे बाथ्रा बै नुफेरानिफ्रायनो नों मिथिया नामा गिथावनाखौ नुदों गिथावनालाय नुयो अबयसे बाट नङा आरो बियो जों दा फालथुसो खालामगासिनो गोजा थांनानै नुहैमारबालाय भुटखौ आगथ' दोरे बारा बावला गोलोमजोब्बाय ओरैनो गोसोम जाखाबाय फोथाराव थाङै थाङै गोसोम खामानि मावदे सोरबा थोनोबा थोखादों आंखौ ना माथो फट'ग्राफार जोंहा नै खेरेन्दाय मासेखौ गाख्रेबनानै बेखौनो फट' थिखांनो नागिरदों मदाय नङाथ' साबै दायो हराव थांनानै आरो लुया ए भूत बांला যাই আছো ভূত বাংলাত কিবা আছে না নাই ভূত আছে না নাই আজিকালি আছে কেনেকুৱা দেখা পায় না নাই হ্যাঁ হেট ভয় লাগে আহে কি নাকি ভূত বাংলা আছে ন কিতনা আছে 3-4টা মান আছে দেই আছে নাই আছে হ্যাঁ আছে কিমান আছে 3-4টা ভূত আছে কলা কলা আছে नै भूत बांलाया स' गाइस दिनै जों भूत बांलाखौ सफैबाय स' नोंथांमोना दा नायनो हागोन बै नै भूत बांलाया मा इयो फेक स्माइल माने फेक भूत बांला बे नङा भूत बांला नङा बियो बिथांमोना माने बेखौ आगोलाव बेखौनो माने भूत बांला होनना सानोमोन नै साला इमान फिसा न'खौ माबा भूत बांला होननो हागोन नामा एक सेकेन्ड मादों नाय मानि ओके korme muda dia ya tuh marne so guys जों बे जायगाखौ जों मोनसिगोन जोङो एकदम थाबैनो बेयाव सहैनोसै जेराव बै भूत बांलाया दंमोन बेयाव जोङो बारा बावला मोनहैसिगोन स' नोंथांमोननो जों बै जायगाखौ खोन्थिगोन जेराव खातारनाक प्रभाब दंमोन माने नामखौ खोनाबानो गिनाय मोनोमोन बै जायगाखौ जोङो मोनफैसिगोन दादा আপুনি এইটো জায়গা থাকে ন মানে এই ভূত বাংলাৰ যেনিবা চকীদাৰ নেকি আপুনি আচ্ছা আচ্ছা আপুনি নহয় ন অ'কে অ'কে ঠিক আছে মানে যেনিবা ধৰি লওক আজিকালি কিবা এনেকুৱা আছে নেকি আৰু দা কিবা কিবা নাই ন তেনেকুৱা আগত মানে কিবা আপোনাৰ লগত হৈছে নেকি যেনিবা ইনচিডেণ্ট আগত হৈছে আপোনাৰ লগত হৈছিল নেকি কিবা নাই মোৰতো হোৱা নাই আচ্ছা আচ্ছা বেলেগ মানুহ লগত শুনা পায় আৰু আৰ্মিকেইটা আছিল আৰ্মি মাৰা গৈছে আচ্ছা আচ্ছা চাহেব আছিল চাহেবৰ ল'ৰা মাৰা গৈছে আচ্ছা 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 আৰু দিগদাৰ কৰি আছিল মানুহকেইটাই আধা মানুহ গুদলাই এতিয়া বাংলাটো যে নাই হয় বাংলাটো কেতিয়া মানে ভাঙি দিলে এইটো এইটো কাৰণে ভাঙি দিলে আচ্ছা আচ্ছা ভূত থকাৰ কাৰণে আৰু না আচ্ছা কিমান দিন হ'ল এইটো বাংলাটো ভাঙা এইটো ভাঙাটো এতিয়া মোটামুটি 3 বছৰমান হ'ব নেকি আচ্ছা আচ্ছা এনে বনোৱাটো কেতিয়া বনাইছিল এইটো বাংলাটো আমি তেতিয়া অলপ ভুল আছিলোঁ আচ্ছা গাইস जोङो मोनसिगोन नै एकदम बे एरियायाव मोनफैबाय जेराव माने बै भूत बांलाया दंमोन बे एरियायाव मोनफैबाय एक्जेक्ट लकेशनखौ नोंथांमोननो खोन्थिगोन माने आगोलहाय जेराव दंमोन दा खिन्थु नोंथांमोनखौ खोन्थाखादों जे बे भूत बांलाखौ आगोलनि एसे माने दिनैनिफ्राय 3 बोसोर सिगाङै माने सेफायलांबाय बेफोर जाहोननि थाखायनो मिथिनाय जादों जे भूत माबा थानायनि थाखायनो जेनेबा बेफोर जाहोनखौ मिथिनाय जादों दा जोङो बै लकेशनखौ नोंथांमोननो खोन्थिगोन अके स' गाइस जोङो बै लकेशनाव मोनफैबाय दा आं दा बिनि अपोजिट गसंना दं जेराव माने भूत बांलाया दंमोन आं बिनि अपोजिटआव दं नोंथांमोनखौ खोन्थिनि आङो दानो स' नोंथांमोना रेडि ना स' 1 2 3 and go अके स' नोंथांमोना दा सानदों दा बेयाव जेबो गैया नङा होनब्ला बाट नैबे जायगायावनोमोन बांलाया नैबे जायगायावनो दंमोन दा बेखौ 3 बोसोर जाबाय होनदों नालाय माने बे बांलाखौ डेस्ट्रय खालामजोब्बाय बेफोर जाहोननि थाखायनो बेफोर मोदायनि जाहोननि थाखायनो मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामनो हाया बहुत किसुमान बुस्थु जालाङोमोन थांलाय फैलाय खालामबाथाय बिनिखायनो किसुमान बाथ्राखौ सानि हयै नैबे बांलाखौ सेफायना होनाय जादों आङो दा नै बिसोरखौ नायनो खोन्थाहरनि बे बांलाखौ थांलाय नोंसोर थांलाय नायना फैलाय थांलाय नायना ओइ निजिना खासे नायनो थांदों स' बैखिनावनोमोन
जायगाया दाथ' माने 3 बोसोर जाबाय नालाय स' द्याट्स वाइ गासिबो हाग्रा जाजोब्बाय बेखिनि जायगाया स' नै बिसोरो थांनो गिजोबदो थांलाय बल' बाय हाबना फैनाय थांलाय बाय हाबना फै थांलाय बाय हाबना फैनाय दे थां ओइ थांबाय ओइ बिफां हाबना फैना भाई स' गाइस बैखिनियावनोमोन जायगाया एन्ड डेफिनेटलि जुदि नोंथांमोना नागिरो नोंथांमोना बुङो बै जायगानि बागै माने मोनसे पार्टिकुलार भिडिअ बानाय जेराव बिनि माब्ला जानायमोन माने बे बांलाखौ माला बानायनायमोन आरो माब्रै बे केसा जालांखो जुदि बेफोरनि डिटेलिं नोंथांमोननो मोनसे भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव आंनो खोन्था आं डेफिनेटलि बानायनो नाजागोन जेसां हायो आं सेस्था खालामगोन बिनि बागै स' आङो बानायगोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जुदि बुङोबा जुदि नोंथांमोना नागिरोबा एनिवे स' आं बेयाव जानाय मोननैसो जाथायनि बागै बुंनो सानदों माने सानसेखालि ओइ फाय थांसिबाय जोबथ'वाखै र' बाराद्राय आरो हर जाबाथाय दिगदार जागोन ना थांफानाय बुरायदों माथो दाथ' एनिवे सिख्लासोनो लाखियाखै नोंखो बेयाव माने दहाय बुंनाय हिसाबै बेयाव आर्मिफोरबो दंफायोमोन आरोना माखासे बै बांलायावनो ओमफ्राय मा जाखो बै आर्मिफोराबो साफा माने 2-3सो थैदों जोङो माने खोनानो मोन्दों आरो नुखादोंबोथे जेनेबा जोंनि खाथिनि जायो नालाय ओमफ्राय बिसोरबो माने बि बांलानिफ्राय थाबनो थांनो गोनां जादों माने बारा बोसोरसेबो बिथांमोना टिकिनो हायासै माने ओरैबायदि जायोमोननो जे लाइटआ दसेनो खोमोरलाय दसेनो गोमोरलाय ओमफ्राय बन्द' जालाय बिदि जायोमोननो आरोना ओमफ्राय फेनफोराबो अट'मेटिकलि हारसिंनो गिदिंना थायोमोननो ओमफ्राय हारसिंनो माने बन्द' जाना थायोमोननो बिथांमोना सानोमोननो माने मा जाखो मा जायाखै आरोना ओमफ्राय बिब्दिनो सानसेखालि मा जाबायनो आर्मिफोर थैनायनि बाथ्राखौ बुंनोसै आङो माने सासे समायना हिन्जावसा ओंखारनानै बिथांमोनखौ लिंदोंमोननो आरोना स' लिंनायाव बिथांमोना थांफाबाय जाहैबाय बिथिंगालै ओमफ्राय बेयावनो माने बिथांमोनखौ शक खालामनानै बुथारदों जाहैबाय आरोना बेयाव स्पटआव खासे ना मा थैदों होनना बुंदो आङो सियर नङा दे बाट एरखमनो जादों आरो केसा ओमफ्राय मेडिकेलाव थांनानै खायफाया थैदों होननानै बुंदों आरो साहेब नामा येस ओमफ्राय साहेबनि फिसाला थैदों बेयाव माने आरो माखासे आइजोफोरबो बिदिनो आनलिस्टेड माने रेकर्डआव गैयि जाथाय जादों होननानै खोनानो मोन्दों आरो जों माने ओमफ्राय मा जादोंमोननो बिथिं हाथाय जानानै बाय हर जाबायमोन आरो माने बिसोरा दखान दंमोन आरोना साहा दखान स' बिथांमोना दखानखौ बन्द' खालामनानै फैबायमोननो आरोना स' बै समाव एसे खोमसि जाबायमोननो आरो एन्ड देन मा जाबायनो बिथांमोना नैबेखिनि जायगायाव मोनफैबायनो आरोना माने बेखिनि जायगाया पुरा एरिया आरोना मोनसे ओरैबायसा बे खाथि खानला आरोना नैखिनावनो जिथु स्पट माने मोदाय नुनाय स्पटआ बेखिनियावनो आरोना स' बिथाङा बाजारनिफ्राय फैनाय समाव माने ना बायना लाबोफादोंमोननो आरोना ओमफ्राय बियो थेलायाव माने लाबोदोंमोननो आरो मनायाव सोनानै एन्ड देन मा जाबायनो थिग नैबे जायगायाव मोनफैनाय लोगो लोगोनो माने सासे समायना आइजो ओंखारना होबायनो आरोना ओमफ्राय बै समायना आइजोआ मा बुंबायनो बिखौ नोंथाङा जुदि आंनो ना बायना लाबोनायखौ जुदि आंनो होआब्ला आं नोंखौ दिनै बिनिफ्राय हगार हरा बिदि होननायाव माने बिथाङा ओरैबायसा गिबायनो माने मा खालामगोन मा खालामा एकदम बिथाङा नाखौ होना गालांनायसिनो आरोना ओमफ्राय नाखौ जेब्ला बिथाङा होयो अब्लासो माने बिथांखौ थांनो होनायसिनो आरो बै मोदाया एन्ड बिखिनि बाथ्राखौ माने जोङो बिथांनिफ्रायनो खोनानो मोन्दों बिथाङानो खोन्थादों बेखिनि गासैबो बाथ्राखौ जोंनो ओमफ्राय बे रखमनो गोबां जाथाय जानाय दं बेखिनि जायगायाव बेखिनि एरियायाव जुदि नोंथांमोना बेखिनि डिटेल्सखौ खोनासंनो लुगैदों बा बेखिनि खोथाखौ मिन्थिनो लुगैदों अब्ला आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर बे बांला भुट बांला एबा बेखिनि एरियानि कमप्लिट मोनसे डिटेलिं भिडिअखौ लाबोगोन जुदि नोंथांमोननो नांगो आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आं बे भिडिअखौ मोजाङै बानायनो ट्राइ खालामगोन दिनैनि थाखाय बेनोसै बाट नोंथांमोना मास्टेकनि स्किन लाइटेनिं अइल आरो हल्दी फम फेस वाशखौ डेफिनेटलि चेकआउट खालामजागोन आं लिंकखौ डिसक्रिपसन आरो पिन कमेन्टआवबो होखाना दोनखादो स' नोंथांमोना चेकआउट खालामनानै बे प्रडाक्टखौ ट्राइ खालामनो हागोन आसा खालामो नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन थेंक इउ स' माच स' गासैबो से बाय बाय